এয়া হ'ল বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলৰ ছেক্ৰেটাৰীত চৌহদ। এতিয়া বাজিছে 9 বাজিছে, প্ৰায় 9 বাজিছে আৰু এই মুহূৰ্তত এই দৃশ্য দেখিবলৈ পোৱা গৈছে। এয়া হ'ল बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव गाबोन सानजौफुनि 1 रिंगायाव खुंफुंजागोन आसाम केबिनेट मिटिंआ। बे बिथाखौ लानानै दिनैहाय बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव जोंगा माखा थासारिखौ जों नुनो मोनदों। बे समाव लानानै आसामजों लोगोसे भारत आरो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि सामोन्दै क'क्राझार सहरनि गुबुन गुबुन आलासिफोराव बिथांमोना दिनै दंफैयो। बे समाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि प्रग्राम ब्रह्मजों लोगोसे जे इरिगेसन केसआवथ' दङ एग्रिकालचार मन्त्रि बेजों लोगोसे गुबुन गुबुन बेफोरनि मन्त्रि बिथांमोना दिनै बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव दंफैयो। बे गाबोन सानजौफुनि 1 रिंगायावनो आसामनि केबिनेट मिटिंआ चिफ सेक्रेटारिनि बे रुलखौ दिन्थिजागोन। बिनि आगुआव मोनसे बर'नि बिफा बड'फा अखोरांनि सिगां मास्टार सायाव सानजौफुनि सिभिल फोरमाय आसामनि सिभिल डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि प्रफेसर बे गुबुन गुबुन आसामनि लानाय बे बड'फानि अखोरांनि ब्रह्मनि न'खरनिफ्राय बिजाथि खालामबावगोन आरो बिथांनि आन्दोलननि गनागारियावबो बे बड'फानि न'खरनि
बन्द' खालामसै जाबाय थादो बन्द' खालामदो खालामदो थुना होदो दा थुना होदो दे एसे दहायनो लावजाबायलै दे